दे नंगौ जों दिनै थारैनो नैबे बर्नगाव जों फैनानै नुफैबाय बाजिबादे जिखिनि खुंनो थांना दं नोंथांमोना दिनै बेनि गेजेरजों बिटिआर सरकारनिफ्राय मोनसे कमिउनिटि टयलेट मोननो हाबाय दिनै आलासि हिसाबै दिनै डिप्युटि चिफ गभर्नर चन्द्रआ फैनानै बेखौ फैबाय बेनि बेलायाव सारा मा बुंनो सानो आं गिबियावनो नोंथांनिसिम गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोबाय नंगौ दिनै बर्नगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलि बे लांगोनायाव दिनै डिप्युटि चिफ बिथां मानाव गेदेर गबिन्द चन्द्र बसुमतारी गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा बिथाङा जि कमिउनिटि टयलेट नैबे बर्नगाव गुदि बर' थुनलाइ आफादनो बिथाङा दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय बा कनस्ट्राक्सन अपेनिं सेरेमनि बेखौ दिनै बिथाङा गावनि आखाइजों बेखेवनानै होबाय जों बिथांखौ उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जाहाथे बेबायदिनो बिथाङा जोंनि बे बिटिआर ओनसोलाव जिखिनि मावनांगौ बेखौ मावफुंलांनो हाथों आं बेखौ बिथांनिसिम साबायखर बावदों फैबाय थानाय जों 2024 मायथाइयाव नोंथांमोना बेयाव खुंनो थांगासिनो दं 52थि साहित्य सभा बेनि थाखाय नोंथांमोना माबायदि लाहार फाहार जानानै दङ उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बोसोरारि जथुम्माखौ खुङो आरो देग्लाय फैबाय थानाय 2024 मायथाइनि जानुवारि 12 आरो 13 अक्ट'आव जोङो जिल्ला हिसाबै बे बर्नगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव नगारि फोथार बेयाव जोङो साननैनि हाबाफारि लादों आरो बे साननैनि हाबाफारियाव जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिबायदि जोंनि आफादनि मावनांगौ खामानि बे खामानिफोरखौ जोङो नैबे कनफारेन्सनि गेजेरजों जोङो मावफुंनायनि जिखिनि हाबाफारि बेखौ जोङो गुबुन गुबुन जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै 18 गुदि बर' थुनलाइ आफाद बिथांमोननिफ्राय जोङो थान्दै मेल लिंथुमनायनि गेजेरजों आरो बेजों लोगोसे जिउनां सोद्रोमा आरो बेजों लोगोसे गोबां थुनलाइजों लोब्बा थानाय बिथांमोनखौ जोङो हांख्रायनायनि गेजेरजों जोङो नैबे बर्नगाव हालामाव जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिथु बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ जोङो गुबुन जायगायाव खुंनायनिख्रुइ जोङो बेखौ साबसिन हामसिनै जोङो बानजाय आफादनि हेफाजाबजों बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो दासिम बानजाय आफादनि मानाव गेदेर बिथांमोननि जिथु दैदेननायाव जोङो बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिटिआरनि गाहाय लेङाइ सोद्रोमानि नाजानायजों जोङो दिनै बे हाबाफारिखौ मोनसे मेहेरगोनां बिथिङाव खुंफुंनो थाखाय जिथु लादों बेखौ जोङो जाफुंसार खालामहैनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो जोङो बेबायदिनो जोङो नैबे बर्नगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव जिथु उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मा नैबे जानुवारि दाननि 12 आरो 13 बेयाव जोङो बर' थुनलाइ आफादनि जिखिनि मावनांगौ हाबाफारि बेखौ जोङो गेदेर गेदेर आलासि हांख्रायनायजों लोगोसे जोङो मोनसे जाथिनि थैनाय थांनाय बा राव थुनलाइ हारिमुखौ जोङो बे सावरायनायनि गेजेरजों बे कनफारेन्सनि गेजेरजों जों रायजो राजाफोरनो मोनसे जाफुंसार बिथोन होनो हागोन बा फोसावनो हागोन बेखौ जों हास्थायदों गुबुन दाब दाब जायगानिफ्राय फैनो थाखाय आलासिफोरखौ बा खाथि खाला फैनो थाखाय माबायदि खावलायहरनो सानो गुरैयै जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै जोङो गुबुन गुबुन साखाथियाव थानाय जिल्ला आरो जोंनि साखाथियाव थानाय गेदेमा आलासिफोरखौ जों खावलायगोन आरो नैबे बर्नगाव ओनसोलाव थानाय बर्नगाव गुदि बर' थुनलाइ आफादजों दैदेनजानाय जायफोर गामि दं बिथांमोननि गामिफोरखौ बा साफ्रोमबो गेदेमा बिथांमोनखौ
जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों खावलायदों मानो होननानै बुङोब्ला नैबे जथुम्माया जोङो जिबायदि मेहेरगोनां खालामनो सानदों बे मेहेरगोनां खालामनो साननाया जाहाथे जाफुंसार जायो बेखौ जों हास्थायदों आरो लासैनो खालामो नोंथांनावहाय बिटिआर सरखारा मोनसे खावलायनो सानो नामा बेखौ मदद होनो थाखाय बेबायदि एसेबां गिदिर हाबाफारि लानायाव जोङो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों खावलायनो सानो जे जोङो बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो बिबानगिरि हिसाबै जों बिबान दैदेननायाव जोङो रांखावरिनि गोबां गोनांथि जायो जों बेखायनो जोङो हास्थायो बा लुबैयो जोंनि दानि सरखार बिटिआर सरखार मानाव गेदेर प्रमद बर' बिथां आरो बिदिनो जोङो जोंनि उदालगुरि जिल्लानिनो सिङाव जाय बिथाङा दिनै दङ गाहाय लेङाइ गाहाय डिपुटि चिफ बिथाङा बे बानजाय आफादनिनो मासिगिरि जानानै दङ जों बेखायनो दिनै जों हास्थायदों बा जोङो लुबैदों जे बिटिआर सरखारनिफ्राय जोङो नैबे कनफारेन्स जिथु जागोन बर्नगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव नौगारि फोथाराव बेयाव जिखिनि कालारफुल जिखिनि मेहेरगोनां मोनसे हाबाफारि बेयाव बिथांमोननि सरखारनिफ्रायबो जोङो बानजाय आफादानो जा जों जिल्लानि बिबानगिरियानो जा बिथांमोननिफ्राय जोङो एसेब्लाबो जोङो मददखौ मोनगोन होननानै जों मिजिंथियो वेलकाम सार दिनै नोंथांनि बेयावहाय नैबे बर्नगावआवहाय दिनै आलासि महरै सफैनो हाबाय दिनै नोंथांमोना जिगिरि बिटिआर सरकारावहाय नोंथांमोना बे कमिउनिटि टयलेटखौ होनो हाबाय बे साहित्य सभानि थाखाय नोंथांमोना बेनि उनाव मा बुंनो सानो दिनै बर्नगाव प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि जि मावख' बेनि कम्पाउन्डआव बिटिआर सरकारनि पन्सायत आरो ग्रामोन्नयन बिफाननिफ्राय कमिउनिटि टयलेट लुनो जि लाहार फाहार खालामदों बिनिनो अन्थाइ खाम्फा गायसननाय जाबाय नैबे प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि सिङावनो जानुवारि दाननि 12 अक्ट'निफ्राय साननैनि हाबाफारि लानानै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि एनुवेल कनफारेन्स जागोन बेनि थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं आरो बे जोंहा 55 थारमाने 55थि बोसोरारि कनफारेन्स जागोन बेनिनो लाहार फाहार खालामगासिनो दं आरो जिहेतु बियो प्राइमारि कमिटि मोनसे स्थायि अफिस स्थायि मावख' बेवहाय रेगुलार अफिस टु अफिस खालामनाय जायो मानसि फैनाय जागोन ओमफ्राय कनफारेन्सनि थाखाय एसे बेयाव गोबां मानसि फैगोन बेनि थाखायनो जोंनि माखासे प्रभिजननि दरकार जानायाव बे कमिउनिटि टयलेट बेयाव होनाय जादों आरो जेसेबां हायो जायफ्रा दिनै बे खामानिखौ मावनो लादों बिथांमोनखौ खावलायनाय जादों जे कनफारेन्सनि सिगां कमप्लिट खालामनांगौ बारा समथ' गैलिया मास मोनसेबो गैलिया दा मास मोनसेनिथ' कमप्लिट जि मान्थथ' कनफारेन्सखौ कमप्लिट खालामनांगौ होननानै बुंनाय जादों दिनै जों बेल' नङा बेबायदिनो गुबुन गुबुन जायगाफोर जिबायदि बे ससियेल अर्गानाइजेसन बा ससियेल इन्सटिटिउसन जेरै फरायसालि गिर्जा न' मन्दिर बाथौ मन्दिर ब्रह्म मन्दिर बा नामघर गुबुन गुबुन मन्दिर बेफोरावहाय जों बेबायदि कमिउनिटि टयलेट होनाय बेब'स्था खालामदों एबारनि भितराव जों प्राय उदालगुरि LSCनि भितराव प्राय 100निख्रुइबो बारा प्राय 150 खानसो जों बेबायदि कमिउनिटि टयलेट बानायनाय जागोन माबा हिसाबै जोंनि धनस्रि समस्ति हरिसिंगा समस्ति बिदि गासै हिसाब खालामो उदालगुरि LSCनि भितराव उदालगुरि लेजिस्लेटिभ एसेम्बलि समस्तिनि भितराव प्राय 150निख्रुइ बांसिन बिदि कमिउनिटि टयलेट जों ससियेल अर्गानाइजेसन बानायनाय जागोन बेनिनो मोनसे पार्ट जों दिनैनि बेवहाय गायसनदों जिहेतु PNRD डिपार्टमेन्टनि खामानियानो जाबाय गामियारि ओनसोलफोरनि रायजो जानायाव जिखिनि नांगौ जायो फिसा फिसा लामा बान्दो बेनिफ्राय केनेल जावनाय बेनिफ्राय कमिउनिटि माबा हिसाबै जोंहा कमिउनिटि टयलेट थाबाय कमिउनिटि हल थाबाय अपेन कालचारेल स्टेज थाबाय बेफोरबायदिखौ जों मावना होगासिनो दं आरो इतिमধ্যে जों बे बोसोरथामनि गेजेराव बोसोरसेखौ जों खामानि मावनो हायाखै सरकार हिसाबै कभिड जानायनि थाखाय खिन्थु बोसोरनैनि गेजेरजों जेसेबां हायो खामानि मावदों आरो जों
नैबे उदालगुरि एलएससिनि सिङाव नङाब्लाबो प्राय 250 किल'मिटार जों लामा बानायबाय बेनिफ्राय प्राय 50सो कमिउनिटि हल बानायबाय 50सो अपेन कालचारेल स्टेजबो बानायबाय आरो 100निख्रुइ बांसिन इतिमध्ये जों कमिउनिटि टयलेट बानायखांबाय जोंहा बे हाबाफारिया जेब्लाहालागै गामि ओनसोलफ्राव बे बेबस्थाफोरखौ जों होजोबनो हाया बेहाय ससियेल अर्गानाइजेसनफ्राव ससियेल इन्स्टिटिउसनफ्राव जों बेखौ मावलांबाय थागोन अबयसे जों इन्डिभिजुवेल हिसाबै मावनो सानथ'वाखै दाहालागै हयथ' नैबे ससियेल इन्स्टिटिउसनफ्राव जों फोजोबनो हायोबा इन्डिभिजुवेल हिसाबैबो जि हायो बेखौ मावनो नाजागोन सार बे बिटिआर सरकार थासान्दि सिन्था दरना बेनि थाखाय साहित्य सभानि माबाफोर टारगेट लादों नामा सार जौगाहोलांनो थाखाय नोंथांमोननि सरकार थासान्दि ओरैनो साहित्य सभानि थाखायथ' जा बोसोराव सेन्ट्रेल कमिटि हिसाबै बोसोराव बेसेबां होयो आं एक्जेक्ट माखौ मोना खिन्थु जों बोसोर सरकारनिफ्राय कन्ट्रिबिउसन होयो हाग्रामा सरकारनि समावथ' 15 लाखहालागै होयोमोन खोमा खिन्थु एबार जों बेखौ बांहोदों हयथ' क्र'रनि बारा जों बेखौ बोसोर बिदि बर' थुनलाइ आफादनो कन्ट्रिबिउसन होयो आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बे आन्चलिक कमिटि बा जिल्ला कमिटि बा प्राइमारि कमिटिफोरनो बिदि होनाय जाथ'वाखै दाहालागै खिन्थु सम नांगौ जायोबा सरकारनिफ्राय बिदि फिसा फिला अनुस्थान प्रटेक्सन बा माबा कनफारेन्स खुंनाय हारिनिफ्राय एसे एनै होनाय जायो खिन्थु रेगुलार बेबायदि एनुवेल बेसिसाव बिदि रेगुलार होनाय जाथ'वाखै हयथ' बेखौ उनावहालागै सिन्था खालामनो गोनां जानो हागौ सिटुवेसनखौ नायनानै दाथ' खिन्थु बिदि रेगुलार प्राइमारि कमिटि बा जिल्ला कमिटिफोरनो होनाय जाथ'वाखै मात्र सेन्ट्रेल कमिटिनो होयो आरो बेफोरजोंनो बर' थुनलाइ आफादा दासिमहालागै गोबां बिजाबफोर माबागासिनो दं दिहुनगासिनो दं आरो गोबां बेखि जोंनि गुदि जि थुनलाइ आफादनि मावख' बेवहाय न' बायदिसिना बानायनानै जौगाखांहोनायनि खामानिखौ मावगासिनो आरो बेबायदियाव जों हेफाजाब होयो सार सोंथि खालामो आङो सार जों नुनो मोन्दों दा नोंथांमोननिफ्राय मोनसे मोजां प्रजेक्ट लाना फैदों माइनाव सोरां बिथांखि होननाय दा बेनि गेजेरजों सार बेखौ बबे मोनसे एंगेलजों मोननो हागोन गोबां बिदिनो मन्दिरफ्राव गिर्जा दं मन्दिर दं ब्रह्मफोर दं गोबां बिदिनो जों नुलांबाय थादों बेखौ नोंथांमोना माबायदि इउटिलाइज माबायदि प्रभाइड खालामगोन ओरैनो माइनाव सोरां बिथांखियाथ' माबासो मावगोन आइजोफोरनो होनाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनाय खिन्थु माबाया जोंनि बे मन्दिर बायदिसिना होनाया आलारि सोरां बिथांखि जों बेखौ बोसोराव खेबसे करि होनाय जागोन आरो खेबसेयाव प्राय मोनसे समस्ति बे काउन्सिल समस्तिफोरनिफ्राय थांनाय बार जों 14टा करि होबाय एबार हयथ' बेनिफ्राय बांसिन होनो नाजागोन हयथ' 20टा बा 30टासो बिदि अनुस्थानफोर होनो नाजागोन आरो बेयो जों जेसेबां हायो कभार खालामनो नाजादों बोसोराव बिदि खनसे होनानै बेखौ नामघर मन्दिर ब्रह्म मन्दिर बाथौ मन्दिर नामघर आरो गुबुन गुबुन मन्दिर बेनिफ्राय गिर्जा बेफोरावबो होनाय जागोन आरो प्रत्येक समस्तियानो जों बोसोराव जुदि 20 खान 30 खान बिदि होलांबाय थायो अन्ततः हयथ' जों 5-6 बोसोरसिमफ्राय कमप्लिट खालामहैजोबनो हागोन आरो बेखौ जों होलांबाय थागोन आरो